जों तिनि ताकारजुला बाजार किसा फाइनाय जयन्त मलसमनि बागै रांखांनायनि बागै तिनि 3 तारिख शुक्रबार नभेम्बरनि जों 3टा समायाव बाजाराव सफैनाय बिनि बागै जों किसा ताकारजुलानि बाजारनि सुबासो जों साननाय जे फाइना मुसुनाय बिनि बागै रहरना मुसुनाय सुबाना मुसुनाय बरक 3टा समायाव जों बे मालाय फिमानो जों 3टा समायाव ताकारजुला बाजाराव सफैनाय इंखर कायसा सैहर माने खरकसा बरक अबनरकना आं परिखनारवानो बिन बुमुं सालिया आं बिन मेसेज न पुरा परिसिनाय बे जे सैजाक तमनि आनि बिहिगनि चेनते माथिया सुरकनानि हनै वाक फालमानि तादा वाक फालमानि ता द दारा आनि बसाजक ब लुमजाक ते आनि बिहिग ब लुमजाक हायफानो चुबानानि हनै आं बुनि साय गोबां रहर मानजाफानो कमफानो रहरखा तो दारा आनि बुमुं सिमि ता सासिदि ब साका बिनि बिहिग बकुलुम बसाजक बकुलुम तै बिनि बिहिगनि माथिया रक पदरे पदरक आबाहाय रक सुतंना हनै वाक फालमानि आरनि रां न ब चुबानानि मुसुंगै रहरखा 300 टाका जयन्त मलसमनि बागै बन बागै बस कक सैहरमन बागै आं नरनो परिमा खोनारखा गे ताकारजुला बाजार मालिसिनाय नरबाय जतन हामबाय।